हनै जोंसिजोब्बाय पाब्लिकफ्रा जोंसिजोब्बाय सेस सियार खुबै हरजोब्बाय ए सेस। लादो लादो। ए सेस सेस। एक्सुवेलि लोगोफोर, मा जागोन, जोबोद दुखु गोनां बाथ्रा। क'क्राझाराव दुरान्ड काप खुंजेननायनिफ्रायनो दासिमहालागै माने दावरावानो दावराव, दावरावानो दावराव, जों बेखौ नुबोगासिनो दं आरोना। दा बेवहाय बे खेलखौ खुंगिरिफोरनि दाय गोरोन्थि ना नायगिरिफोरनि गोरोन्थि? बेखौ बुङोब्ला बे दाय, बेखौ बुङोब्ला बे दाय। दिनै बर'नि गेजेराव माबायदि थासारिया सोमजिबाय थादों? दिनै जों दुरान्ड कापखौ खुङाब्लाबो जाया, दिनै दुरान्ड कापखौ खुङोब्लाबो दिनै जोंनि गेजेराव जारला। थ' मा जागोन? बोरै बुजायबावगोन? जोंनि मानसिफोरा बोरै बुजिबावगोन? दा पलिटिक्सनि नामाव पलिटिक्स, पलिटिक्सनि नामाव पलिटिक्स, हर सान पलिटिक्स, 24 घन्टा पलिटिक्स, जेब्लायबो गावस्रानानै थानाय, हर सान गावस्रानानै थानाय, हर सान खावनै जानाय, गुबुन हारिजों तर्क बाजि होनो नागारै दिनै गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय, तर्क बाजि, मा होनगोन आरोना। गावबा गाव जेरै मेरै खामानि मावलाबायबाय, जेरै मेरै थाबायबाय, जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेरावनो सौग्रावलायनाय जाबाय। मा बुंगोन? दा मोनजानाया मोनजागासिनो दं, मोनजायैया मोनजायाखै दिनैसिमबो। बिएसि मोनदों, बिटिसि मोनदों, बिटिआर मोनदों, सोरनिबा जिउआ सोरां जादों, नाथाय सोरनिबा जिउआ खोमसियैनो दं दासिमबो। जाय मोनजानाया मोनजादों, जाय मोनजायैया मोनजायाखै। मोननैबो बर' हारिनि, बर' समाजनि मोजां मावग्रा निउस पर्टेलफोर एनिथिं एमजे आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव दाख्लै तर्क बाजि जानानै थांबाय। जानो गोनां खुनु दरखारानो गैयामोन, दिनै जों बयबो बुजिलायोब्ला। आरो दिनै मोनसे गोदान अफ्रि दैमारि आरो फैला बरगयारि बिथांमोननि गेजेरावबो माने रिप्लाइ होलायलायनाय, माने काउन्टार होलायलायनाय जों बेखौ नुनो मोनबाय आरोना। दा जों बुंनांगोन, एसे बर' फिसा हिसाबै अफ्रि दैमारि बिथाङाबो बर' हारिनि मावबोनाय आरो फैला बरगयारि सार बिथाङाबो माने बर' हारिनि खामानि मावबोनाय आरोना। बिथाङाबो बर' हारिनि खामानि मावदों, बिथाङाबो बर' हारिनि खामानि मावदों, नाथाय जोंनि प्लेटफर्मआ आलदा आलदाखाय माने जोंनि गेजेराव सौग्रावलायनाय जाहैबाय। थ' बे मानो जानो मोनखो? जोंनि गेजेराव जानो मोनामोन। बेयो दुखुनि बाथ्रा जोंनि थाखाय। थ' एसेयावनो एसे नाङा फाङा जोंनि गेजेराव बखिलायनाय बायदिसिना थासारिफोरा फैयोब्ला माने जोंनि गेजेराव गावस्रालायनाय फैयो आरोना। आरो जेब्ला जोंनि गेजेराव गावस्रालायनाय फैयो, अब्ला बे हारिया माने लोरबां जानानै थायो। थ' जों बेखौ नुबोदों आरोना। जोंनि हारिया लोरबांथि जाबोनायनि थाखायनो दिनैसिम जोङो इमान माने खस्थ' खालामनानै सोमावसारदों, इमान माने मानसि थैदों। जानो हागौ बे भारतबर्सआव जोंनि बर' हारि बायदि खस्थ' खालामाखै, बर' हारि बायदि माने मानसि थैयाखै खोमा सोमावसारनायाव। थांना थानो थाखाय रावबो बेफोरबायदि सोमावसारनो गोनां जायाखै खोमा बे भारतबर्सआव एसेबांखिनि। दा जों साननो हायो जे जों जिबायदि फिथाइ मोननांगौमोन, जिबायदि जौगानांगौमोन, दासिमबो जों बेफोरबायदि जौगायाखै, बेफोरबायदि फिथाइखौ जों मोनाखै आरोना। थ' बे दुखुनि बाथ्रा। थ' बेनिखायनो जों बयबो गावजों गाव बुजिलायनो नांगोन, सासेया सासेनि गोरोन्थिखौ माने निमाहा होलायनांगोन, सावरायलायनांगोन, सुद्रायलायनांगोन, नङा होमबा? बिनि गेजेरजों जों खौसेयै माने गुबुन गुबुन प्लेटफर्माव थादोंब्लाबो माने जोङो गावबा गावनि लामाखौ सिनायलायनो नांगोन, नङा होमबा? थ' जोङो सासेया सासेनि लामाखौ सिनायैनि थाखायनो जों माने सौग्रावलायनायो। थ' बिनि गेजेरजों जोंनि हारिया खहा जागासिनो दं, बेखौ जों बयबो साननांगोन आरोना। थ' लोगोफोर, एसेनोसै, आं बारा बुंला। नोंथांमोना बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, मोनसे लाइक खालामदो, बे भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामदो। लागाय ओइ, लागाय सियार हर, सियारजों लागाय। हनै हनै जोंसिजोब्बाय पाब्लिकफ्रा जोंसिजोब्बाय सेस, सियार खुबै हरजोब्बाय ए सेस।